आं थाबायनाय लामाजों नोंबो थाबायो, नों थाबायनाय लामाजों आंबो थाबायो। नाथाय आं गानाय आगानाव नों गाया। जाहोना जाबाय आंखौ मोजां मोनो, नाथाय गोसोआ आंजों नङा, गुबुनजोंसो। जोंनि बर' सुबुं माहारिनि गेजेराव ओरैबायदि जायोदि जे गावनि फिसाला एबा फिसाजोखौ सोलोंथाइ लाहोनानै जेब्ला क्लास 9-10 मोनो, अब्ला गोबां फरायसाफोरानो सानसेब्लाबो फेल जायो। अब्ला जोंनि बर' बिमा बिफाफोरा मा होनो, देग्लाय फरिखायाव फेल जायोब्ला गोजानाव खामानि मावनो थांनाय, देग्लाय फरिखायाव फेल जायोब्ला गोजानाव खामानि मावनो थांनाय।